बिनि फिसाजो बियो माने 1 इयार जासिगोन, बिनि बार्थडे सेलेब्रेसन खालामनो नागिरदों। स' बिनिनो मा होनगोन, रेडि खालामदों। स' थुदो बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चलो। एसे प्रब्लेम होबाय, माने अखा फैनानै होबाय ना, ओमफ्राय दा अखा फैनानै एसे मा होनगोन, तिरपाल खोंनायफोरा, स्क्रिन खोंनायफोरा सिजोब्बाय। ओमफ्राय दा होमब्लाबो माने एसे खस्थ' आरो, संनाय खावनायाव एसे खस्थ' जादोंमोन। बाट दायो अखाया एसे गारबाय, माने अखाया गारबाय आरो, माने दसेनो फैयो, ओमफ्राय दसेनो थाङो। अखायाबो बिदि जाना होदों, माने खैखा टाइपनि। ओमफ्राय एसे साउन्ड फैदों ना, बेकग्राउन्ड साउन्ड फैदों ना, थ' बे फेननि थाखाय फैदों आरोना। स' होमब्ला आंनि भिडिअखौ नोंसोरो नायलांबाय थादो। जुदि सोरबाफोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला, स' प्लिज साबस्क्राइब खालामनानै हो, लाइक खालामनानै हो। नै रेडि खालामजेनबाय बार्थडेनि थाखाय। माबाफोर बुंनोबा? आलु लेबना मारै मोनदों नोङो? आलु लेबनानै मारै मोनदों हो? खोनाया। आलुखौ लेबना बोरै मोनदों होनदों? हाथलि मोनबाय नै, बाजैया मावना दोनखायाखै नालाय। ए। हथात मावना दोनबाय। मोनबाय। मेंनाय मोनबाय। मायाबो दोमै लुखायसो नङाबा सान्दुं दुंबा ओरै फारसेनि गरमजों माजों। बाजैया मैया बिराद प्रब्लेम जागौमोन। इसोरा अनबाय न'? सोरा हरबाय। औ, बे दानबिनि बार्थडेनि थाखाय। औ। दानबि, ओरैनो नायलाय सना, हेपि बार्थडे। नों मा मेथाइखौ गारबाय? दे दामनो दे बेखौबो दामलाय। वाव, मालाय 1 इयार जाबायना। वाव, जाबाय। बुरिबाय बुरिबाय ना। टाउनसो जाबाय नालाय। औ। माने गामिनि मामानि बयबो लोगो लोगो फैनानै मावफैलायगौमोन। औ। दा उफाय गैया जोंहा, नैबे सारजों आंजोंनो दिनै माने फैनानै मावबाय आरो ना। औ। हेल्प खालामफैबाय लोगोखौ। बेनो आरो आंनि बुंनांगौआ। औ, दे दे, मोजाङानो। औ। बिदिनो फैनानै मावफैनांगौ ना, लोगो आरो लोगो। आलु हाजेनबाय आलु। आरो मालाबा सोरबा नांगौ जायोबा नोंखौ फन खालाम। जागोन जागोन, कन्टेक्टआ मोनखाबायना। नै रेडि जाखाबाय ओंखाम जाहोनो। सोरबावनाय बे? नों 1 बोसोर जानायनि नै बियो, नों 1 बोसोर। गय फाथै आलु। गय फाथै आलु होननानै बुंगासिनो जानायनि। बेसां इयार्स जानायनि? 1 इयार गाबा गाबा आये। बिफायाबो लानो रोंथारा, हुगार जायानोहाय। ए, बानलु गोरान दंखायो नै, गोरान दंखायो। मानो दालि? बे बानलु। दालि। जोंना दख'ना गानना मोसाग्रो। माबा माबा ना। मा नोंहालाय मा खाफालाव मा फोथाखो? फानलुआ खैथा होनो होनोमोनलाय दहाय? 25 लेखा 25 जननि 25था। सामब्रामा 25 था। सामब्रामा 25था होमबा बानलु गुफुरा 25था जानांगोनथ'। गोराना लांखाबाय 25था 25था। 50 जायो माथो बेलाय, 25 25थाबालाय 50 जासिगोन। बानलुआसो। औ। दिनै मा मा होनखो होनलाय? आंबो नायनांगौ। मा मा होननानै फोरोङो? 25था हामाय। 25था। नै अमाया। सानजाबो खालामगोन औ। रोंलै अमा बिबु बिथैनो। अमाखौ मा खालामदों दा? अमाखौ खालामनायाथ' माने फ्राय खालामबाय। फ्राय खालामबाय आरो ना। ग्रेभि। ओमफ्राय नैबे ना एवदों। ए, फानलु एरि हराखै ना? हराखै, दासो माबा जोङो आरो ओमफ्राय नैबे ना फ्राय। औ, ना एवगासिनो दङ। अखायानो लेट खालामबाय, नङाबा दहायनो हासिगौमोन। आयु। बेफोरनिफ्राय बानलु गोजांसो। बोरैबा नुखाथारदोंना। औ। बिदि जानांगौ, मम'फोरजों बिदिनो जायोना, मम'फोरजों जानाया। माबाफोरा। नारें नारें लेबु जानो मोजां जाथारबाय। औ। खाजियावलाय। बेखायनोथ' खाजिखौनो होनदों। आयौ बेरदोंहाय। दे जोंनि सानजारिनि एरना होदो। माबानि एलौना होनानै माबानियानो। ट्रेक्टरा। मा नामोनलाय बेना? मामोनथाय? आमेरिका ना बै माबायो बेफोरो एवनायखौ। एलौदो होनो आरो। एवनायानो एवनाय। जानो लुगैनाङालै बारा नुनानै न' जों जाखांखानायसो। मनिपुरि मनिपुरिफोरनि जाबायना। औ। जाजाबाय बे संफिनांबानो सिमां। बार्थडे गोरलैनि बिफाया नै। माबानि बयेल। मबाइलसो दांगासिनो। आरो उनाव। ए? जाजाबायानो आरो दै गुदुङाव लुखानाया दै गुदुङाव होखाबाय, संख्रिल' नांनांसिगौ। सामब्ला बैखौ ओरै गावबा गाव थुयै थुयै जादों होननानै ओरै माबा जानाय बायदि। बै एन्जर सावनानै जानाय बायदि। एन्जर नङाब्रा। अमाफोर हांनानै जानाया। बै जेरोखोम जोङो लेग पिस। उन्दैया माब्लाबानो सुखांबाय जोंहा नै बेलुना। ओमफ्राय नै हेपि बार्थडेखौ मैयानो खाखाबाय नामा? ए नै खाखांबाय। ए आंना साया नै गुसु जालायबायदां। आयदै हनै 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 मामिया नोंखौ मा होनदों? आंनि फिसाखौ माबायदि सिथाबना दोनखो आयो फिसा। बिमाखौ नुनाय नायलाय। बाबा। ओइ ओइ मानो गाबदों नों? नै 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 सामब्राम गुफुरा नै। नायलाय मानो गाबदों नों, मानो गाबदों? आयजु एक्टिं स्राबोलै। बिमादैयाबो बुरखायनो रोङा ना? अ, बिमादैयाबो रोङा। आयदै ओइ नोंनि गाबनाया मादिमोन? दे गाब, दे गाब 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 गाबदो गाबदो देलाय गाबलाय। अन्थाव बाथाव ओमफ्राय मानो बिदि दोनग्राया बिमादैया अस्था अस्था खालामनो हाखायो। दानबि ओइ बार्थडे गार्ल नोंखौ मानो बिदि फोनखो? सोर फोना बे आब'आ मा जायो? मादै। मादै ओइ नायलाय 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 दानबि आंगा मा नोंखौ सोर बिदि फोना बे मादैया? नांगौ नै ओइ। सोरनि थान्दिखौ मा जायो नों खोन्थाद' हा? ओरै नायना बुंब्रा, ओरै नाय ओरै नाय मा जायो? ए आगै थान्बि दे आगै थान्बिया बेसेबां इयार जागोन हा खोन्थादो। ए 1 इयार 1 इयार होनदो दे। ए गोसोम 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 गोलै गोलै बेयाव नायलाय बेयाव नायलाय दादा हाय होनलाय हाय होनलाय आबो आबो होनलाय आबो आबो होनलाय। गोसोम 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 ओरै लालाय ओइथिं ओइथिं थांनानै बेयाव लाबोब्रा बेयाव नाय नायलाय थान्बि नायलाय ओरै नायदो ओरै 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 हेपि बार्थडे जासिगोन नोंनि न' ओइथिं थां नों ओइथिं थां मानसिया मानसिया ओइथिं थां हेल' होनलाय हेल' होनलाय ओइ नै नै नोंनि नोंनि नै होनलाय बोरैबाय जाबाय न न जाबाय बा फिसाजो नै थानबिनि केकआ थानबिनि केकआ र' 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 फै। Happy birthday Happy birthday थानबि ना। Happy birthday Thanbi. औ। औलै फैसाला नुवाखै। आयै। माबाया मा दे। दे। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Daddy. Happy birthday to you. आं जानोसैनो। हादो दे। जानाय होनबासो थाङो बिसोरबो। दे ना। आगै नुदों हा बाबा आगै नुदों तानबि सना ओरै नायलाय। एसे एसे हानांगौ। बाखि दाहाय। जाग्राया जादो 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 दे जादो। र' दा हानानै होदोलै दानलु फोलाजोबसिगोन। गावसो जाबाय। 나 누구야? 안 누구야? आयै केक मोनजाबाय। हादो दे। अखाया गारबाय दायो खाफिनांबाय नै तिरपालफोरखौहाय। दे बुंदो मानो बावनाय आलुखौ मा कारननि थाखाय बावनाय होनो? मानसिफ्रा बुरजामोन नालाय रायलाय रायलाय बुंबाय बिसोरनो हनै। बिसोरो रायलायदेरनानै बावबाय। नै। लाब्रा गै लाब्राया आलु गैला। बोरैबा खामायलै बेसारा आलुखौ जेरावबो लोगो मोनोना आलुखौ ओमफ्राय बे आलुआसो लोगो गैला दिनैनि दिनाव। दा मालदाङाव फानहैफिनसै रेडिमेड। उफाय। मालदां बाजाराव फानहैफिनसै। औ बाय बाय दिनैनि ब्लगा बेसेनोसै मानो होनब्ला केक हाजासिमखौ देखायबाय ओमफ्राय दायो आङो ओमफ्राय ओंखाम जानायखौहाय दायो नेक्स्ट भिडिअआवहाय देखायबावगोन। स' बाय लाभ इउ।